हेलौ गाइस, जों बिथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैबावबाय। स' जों दा एन्जर जावनो थांनायदो। ओइ नै नाय, खदाल लादो लोगोफोरा। बहा थाङो लोगो? एन्जर जावनो थाङो। नै जों दा थांगासिनो दं एन्जरा। नै सिखाबो लादो आखायाव, नै सिखाया। आरो दंबावो सासे, ओइनो सासेया बाल्थिं लादो, बाल्थिंबो थखनबो लादो। इनि नाहर दै लुनो। स' जों दा थांबाय दं आरो फोथार बारि बारियाव। नायलायबाय थादो भिडिअखौ, जोबजासिम नायलां। स' जों दा सफैहांबाय जों दा। ओइनै माइ हागासिनो एकदम फोथार गेजेराव हांखर मोनसे दोङो। बे हांखर फाराव जों दा जावनो थांनायदो। जावनोथ' हायानो, दैखौ लुगोन आरोना। हायाबाबो जावसिगोन आरो, उपाय गैया। जानो लुगैदों, एन्जर मोनजाथाराखै, सानबा मानि जाबाय। जों दा सफैसिगोन, सफैहांबायनो। नै हांखरफारा नैबे नै नायना ला, गोबां दोङो खुरनाय। नै नै नायना ला, नै नायना ला, गोबां खुरनाय दोङो। इयावबो दोङो, ओइ दुनियानि दोंसे खुरनाय। नै लोगोफोरा नागिरगासिनो तालाखौ, अबेखि दोङो अबेखि गैया, अबेखि जावनाया हामगोन बेखौ नायबाय दोङो। नायदो नै बाल्थिं लाना दंखायो सासेया, थखनबो बाल्थिंबो लागासिनो। स' बिथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम, भिडिअखौ जों खोन्थिनाय जागोन। नै नै नै। नैयाव मोनगोन दा? अ इयावनो। नै नुदोना गरंखौ, नुदोना एन्जर गरंखौ? सोरनि मानसि? ओइ आयं रलै नोंबा र' नायलांबाय थादो, भिडिअ बानायदो दे। हेलौ लोगोफोर होन दे। सोरनि? दे होन होन, हेलौ लोगोफोर होन। बुजि मोना मानसिखौ नुवालासिनो। मानसि नङा दे, भिडिअ खालामदां दे, होन होननाय होननाय नै। सिदि। भिडिअ खालामदोलै, भिडिअ इनि। सोर दंमोन? रावबो गैया, भिडिअ खालामदो। अ आरो नै तालाया नै। लामाया नै, लामायावलाय जोबोद मोजां, साबा नांखागोन। अ नै लामाया नै नै ओइ नै लामाया नै नै नै। दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ।